फार्स्टआवथ' आङो फुजि बिनानावखौ कंग्रेचुलेसन होनो सानो आङो जिहेतु दा क'क्राझारावहाय बियो एसे मोजां बुटिकखौ खुलिनो हादों आरो बेयाव फैनानैथ' आं बहुत गोजोनबाय गासिबो मोजां सेटआपआबो मोजां ओमफ्राय दा कास्टमार्सनि माखासे प्रब्लेमखौ आं सानो जे बिदि जेनेबा बुटिक खुलिनायाव सल्भ जागोन जाहाथे जेनेबा ब्राइडेल्सफोरनि दख'ना बा एसे डिजाइनारफोरनि दख'नाफ्रा मा जायो फनाव जेला जों खिन्थाहरो माखासे मिसकानेक्सन जायो बिसोरो मोनसे कालारखौ बुंगोन जों मोनसे कालारखौ बानायगोन बेयाव माने मा होनो कास्टमारफ्रा एसे आनसेटिसफाइड जायो थ' जेरै दा बे फुजिनि जिथु बे स्ट'मा बुटिकआवहाय दा बिसोरो गावसोरनि जिथु लुबैनाय बुस्थुखौ बिसोर फैनानै बेयावहाय बुंफैनो हागोन बा बेयावहाय बिसोर खिन्थानो हागोन जे बे उमुक कालार बा उमुक डिजाइनखौ बानायबा आं मोजां मोनगौमोन बा आंनो थाखाय मोजां जागौमोन थ' बे फेसिलिटिखौ जों दा होनाय बायदि मोनबाय आरोखि दा फुजि बिनानावनि थ्रुयैनो जेनेबा बेखौहाय जोंबो फुरा खालामफानोसै माने क'क्राझाराव बिदि फैनानै आं बिराद मोजां मोनदों थ' क'क्राझाराव बिदि माने जों जे जोंनि बर'निफ्राय जे बिदि एसे माने मा होनो बेखौ बे श'रुमखौ बानायनानै माने बयखौबो माने एनकारेजमेन्ट मोनसे खालामनाय बादि जादों फार्स्टआव बिदिबो दंखायो मेरला दंखायो थेवबो जोंनि माने बर' हिन्जावनिफ्राय जे बिदि जों माबा मोनसे फेशन दुनियायाव जे एसे माने चेन्ज खालामनो हादों बेनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों आरो फेशनखौ जों माने ट्रेडिसनेलखौ जों फेशनाव लाबोदों बेनि थाखाय आरोखि जिहेतु फुजिनि जे दिनैनि बे गोदान गलायाव नोंनि मोनसे ब्रेन्ड लफाय दख'नाखौ मोननो हागोन मोनगोन बेयाव गासिबो ब्रेन्डआ थागोन बेयाव लफायबो थागोन एफएनएफबो थागोन बिबार थागोन ग्राहकफोरखौ मा खावलायगोन कास्टमारफोरखौ माबायदि हाबफैजानो लुबैगोन कास्टमारफ्रा फैदो बयखौबो बरायहरबाय बेयाव ओमफ्राय नोंसोरनि गोसोनि बादि गोसोआव नोंसोरना माबादि माने गाननो लुबैदों माबादि कालार नांगौ मा खालामनांगौ जों गासिबो माने माबा खालामगोन आरोखि खिन्थानानै होयोबा माने ट्राइ खालामगोन बिदि बिदि डिजाइनखौ दिहुनदो आं बिदि लुबैदों माने गावनि लुबैनाय जिनिसखौ जों माने सेस्था खालामगोन आरोखि जोंनिफ्राय बानायनो हरनो आरोखि थ' कास्टमारजों डाइरेक्ट जों कन्टेक्टआव थागोन डाइरेक्ट माबा खालामनानै कास्टमारनि माने डिमान्डनि उपराव जों खामानि मावगोन आरो कास्टमार हेपि जोंबो हेपि